लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना थ' गाइस दैज्लां बोथोरनि एसे माइ गायनो फैदों आरोना माने माइखौ माने आङो गायगोन दिनै नोंथांमोनखौ खिथिगोन माने नोंथांमोनाबो नायनानै गायबानो बनायबाय आरोना नोंथांमोना गाज्रि मोननाङा माने आं दायो दुब्लियाव फैदों सान्दुं गोसा दायो जोंहानि आब' आरो जोंहानि आबैमुवा बिनिफ्राय आमायदों आरो ट्रेक्टर नायहरदों आरोना जाबाय आरोना आंनि निस्टा रोंखाया माने आङो माने आंनि केमेराया बाय एसे गाज्रि आरोना बिनिखायनो माने मा खालामगोन आरो माने दुखिया मानसिथ' बायनो हायाखै मबाइलखौ बिनिखाय माने केमेरा गाज्रि बिसोरो माने हालेवगासिनो माने आं नोंथांमोनखौ खिथिनो नागिरदों बा नोंथांमोना नायलांबाय थादों भिडिअखौ जोबनायसिम मा बुङो नोंथांमोना नंगौ नङा गाबोन गायगोन आरो ओमफ्राय दिनै एसे गायदों आबै बियो दानि ओमफ्राय नैथिं दानि फंबाय गायदों रोंथारा गायदो गायनांगौबा लिङा हाजिरा नांगोन गायदों बे सोलोंदों लार्निं खालामगासिनो हादों एसे रोंदों ओमफ्राय आखाइखौ सुस्रालायो गेसें जादों नामा गेसें जादों थ' आरो बेखौनो फैनांगौमोन बेखौनो फैनांगौमोन आं बेखौनो गोरानिखौ बुं जाबाय या मोजां जागोन आंनिया गायनाया रनजित माइनो ना रनजित आरो मा माइ थायो बाहादुर माइब्रा मा माबि थायो आरोना आरो आबियाबो गायगासिनो नै जा बिनिफ्राय आरो जोंहानि दुब्लि नङा आरोना नैबे आबैलाहानि जेनेबा जोङो ट्रेक्टर एवनो फैदों आरोना ट्रेक्टरा जोंहानिनो माने ट्रेक्टरखौ एवनो फैदों आरोना आङो दायो आमाइखौ खिथिनो नागिरदों आरोना जोंहानि आमाइखौ खिथिनो नागिरदों आरोना फैजादों आमाया बेखौ खिथिनो नागिरदों आरो बियो माने माबा आलि दानगासिनोमोन आरोना दायो बिथांखौ खिथिनो नागिरदों आङो दायो जोंहानिया दिनैया आमाया तामान खस्थ' खालामो आरोना हदायनो आलि दानो बिनिफ्राय हाजिरा मावो आरोना नोंथाङा दा मावनानै माबायदि मोनो जेनेबा मोजां नांदों खेथि मावनानै गाहाम नाङो आबाद मावनानै गाहाम नाङो दैज्लां बोथोराव ओमफ्राय आरो नैबे खायसेया ट्रेक्टर एवबाय थादों आरोना ट्रेक्टरा जोंहानि ट्रेक्टरलै बियो माने गोदान लाबोनो हायाखै आरोना जोंहा दुखिया मानसि ना बिनिखायनो सेकेन्ड हेन्डखौनो लाबोदों आरोना